खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि मुसलपुर कलेज फरायसा आफादनि 2025-26 मायथाइनि बिसायख'थिया जोबनानै थांबाय। नंगौ बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुराव थानाय मुसलपुर कलेज फरायसा आफादनि 2025-26 मायथाइनि बिसायख'थिया 8 नभेम्बर एबा मैया जोबनानै थांबाय। मख'नो गोनांदि देग्लाय बोसोरनि फरायसा आफादनि बिसायख'थियाव गासैबो मासियावनो बर' फरायसाफोरखौ देरहासार जानो हानायखौ नुनो मोननाय जादों। बे फरायसा आफादनि बिसायख'थियाव देरहासार जानो हानाय बिजाथिफोरनि मुं आरो मासिफोरा जाबाय फारियै लेङाइ आफादगिरियाव दानसोरां ब्रह्म, गाहाय नेहाथारि पद्मधर बर', लोगो गाहाय नेहाथारि धनन्जय बर', हारिमु नेहाथारियाव जनार्दन रामसियारि, लोगो हारिमु नेहाथारियाव सनिया रानी रामसियारि, गेलेमु नेहाथारि रतुल बर', लोगो गेलेमु नेहाथारियाव जन गयारि, थुनलाइयारि नेहाथारियाव उदांस्रि बर', लोगो थुनलाइयारि नेहाथारियाव प्रिया मुसाहारि, लाइसि नेहाथारियाव मुन बसुमतारि, बाथ्रा दान्थेलायनाय नेहाथारियाव बिखि बसुमतारि, समाज सिबियारि नेहाथारियाव सचिन बर', हिनजावसाफोरनि कमन रुम नेहाथारियाव गितिमा बर' आरो हौवासाफोरनि कमन रुम नेहाथारियाव रतन बर'आ देरहासार जानो हायो। खुलुमबाय आंनि मुङा पद्मधर बर'। दिनैनि मुसलपुर फरायसालिमायाव जानानै थांनाय इउनियन बडि इलेक्सन 2025 आरो 26आव आं जिएस मासिखौ देरहासार जानो हाबाय। बेनिखायनो गासै फरायसुला-फरायसुलि लोगो नोंथांमोना दिनैनि जा इलेक्सनावहाय आंखौ देरहासार खालामबाय। बेनि थाखाय आं गासैनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। आरो आङो दिनैनि बे मासिखौ मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों आरो आं इयुनावबो जिएस मासिखौ लानानै अरायबो कलेजनि थाखाय जौगानाय खामानि मावनो नाजालांगोन। एसेनोसै, गोजोन्थों। खुलुमबाय आंनि मुङा दानसोरां ब्रह्म। दिनैनि जोंनि मुसलपुर कलेजनि जानानै थांनाय स्टुडेन्ट इउनियननि इलेक्सनाव आं भाइस प्रेसिडेन्ट महरै देरहासार जानो हाबाय। बिनि थाखाय आं जोंनि फरायसालिनि जोंनि गासिबो फरायसाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। बेबादिनो जों फैबाय थानाय समाव जोंनि कलेजनि मोजांनि थाखाय आरो जौगानायनि थाखाय जों जयैनो खौसेयै हाबा मावलांगोन। दिनैनि जोंनि मुसलपुर फरायसालिमानि जोंनि जा स्टुडेन्ट इउनियननि इलेक्सन खुंफुंनाय बेवहाय जोंखौ सारमोना हाजासे मदद होनाय आरो खामानिफोरखौ मावफुंलांनायनि थाखाय सार मेडाम मोननिसिम साबायखर बावहरनाय थाबाय। गोजोन्थों।